आं ताबो पर्यन्त 4टा क्लास KG1 KG2 क्लास 1 क्लास 2 नि आं चिनी कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय बिजाब कारिवै ताबो 1633 ता स्कुल ताबो फोरोंजागै दं जों खरमांखा कोन जागा फोरोंजाय गैया एंगा तागलाय हायना हाय ताइसो जों बुसखांनि एकाडेमिक सेशनाव क्लास 3 रोमान स्क्रिप्ट बाय जों हाय हाय ताइसा जों चालुखाय बनाय जोंर खलाय दङ किन्तु यां स्टेट गभर्नमेन्ट खाय आबनि बिरोधी खलाय दङ हायबो बिनि बिरोधी तातनि बरेफाना चिनि बुबाग्रा खाक्रा खलायै जोंनो साका आनो साका चालुखाय थां खलाय थांदि गोबां मा बय जों ताव रोमान स्क्रिप्ट बाय जों सापंनानि बागै जों पुरा नर्थ ईस्टनि बकिसा फान मानमानि जों टेन्डार रिखा ताव बयबो सापक जागनाय एबं बयबो पाइजांनाय रोमान स्क्रिप्ट बाय अमायके जों टेन्डार तुंदुर जों रिपायखा हेगाताव स्टेट गभर्नमेन्ट जे खाय दंमानि अबनो जों बुसखांगो बाहायके जों सभा खलायमान आबो जों आबनि बागै तिनि मिटिं दङ आंगा साख्लायो जत लुकरनो आं सानाय सुदु मारिनाय जों मा सैनाय जों जारा राइटार ना अनुरोध खायनाय कयनाय सिमानि ता थागदि नाखाय बेंगली टू इंग्लिश टू कबरक कन्वर्ट खायना रकम खलायमान ट्रान्सलेट खायमान सापकदि जों ता मा यांनायबा सैमा बक्रै सालेमा बक्रै मारिनाय सिमि साखाय जांब्ले गताव आनि ताका रेकर्ड गाबले प्रत्येकटी बছর 20,000 बय जों साबगै दं चालो बखाय दं गोबां मानसिरा रक ताबुक ट्रक कबरनि सानुइ थामब्रि बादक ए बाय तावनाय बि बाय तावनाय आगि एफर आपेल माहाय ताबुक चिनिबो एफर बा आमा बि फर बाइलिं रक हा बल जागा बालिं सिनि सिनिमुंगो जों सिनिमान खबलना चिन लाइबु मारक न आबनि बागैनो जों कयनाय फायदि जतन थानसा खलायै रोमान स्क्रिप्ट न ताइबो चांगा मान ताइबो क्राक खायना बागै जों थानसाखाय मुभमेन्ट माखलायनाय बनि बागै बुसखांनि जे मुभमेन्ट ताइबो क्राक खायना बागै जों जत इंटेलेक्चुअल जारा तंनाय रक जारा चिनि इंटेलेक्चुअल ग्रुप जारा तंनाय रक स्टूडेंट्स पांतुम गवर्नमेंट एम्प्लॉय पांतुम सोशल एक्टिविस्ट पांतुम जों जतन थानसा खलायै जारा कवि निनि पार्टी नि आनि पार्टी नि हिनि यावै जतन जों फादार नखलायै चिनि सभा जों सक्सेस जों होननानै जों आसा खालायो जेतु तामने बनो माध्यमिक ताइ सीबीएसई बाय एआईसी नि एकदम आईसीए नि जेंको आबो तंखो सालखो ताबुंनो चिनि जरा सभा खायनानि Hano hai belakina wana masingja wikir masingja hano hai tanak sidak mampli kasabega social media wo mokol baitang eba khok baitang nanak sidak mampli hingite tawkte bok sonok pilana mampli nungino kam ke semani tona eba kam kino buji manai tona tini ni mampli baw faying no hingite tawkte bok song tini ni mampli ko baje hano belakina tini chalot sini te bromna sini sar iem robindrot te broma tini chalot belakina sini te ko program script no tainai belakina khok kenka ya babai belakina nak mani kok no kowe kok no sawi kanari ka sini te tawkte bok song no tamne balo bai ke botong sak ke obai ke sini te ko program script no tainai khalainya thangnai ni ne babai busang ni chalobo obai kino sini te ko program script no tainai soma kotor khlai tebo obai kotor khlai ye chang sini roman script no je sakai no to bonani bagai ewa wahai sai tungnai ni nai balai kno sini te ti brasalo korno khok kenka te amni yagulo basini te taw te box no sini te ti brasalo korno sini te obai kok borok roman script no te nai tini salo kowe kok no sawai kanarika basang ni salo te obai ke sini ti brasalo korong ni bagai hangrai klainya ni bagai ingite taw te box no mampli no babuji manai tongna padingite taw te box sung bisi kok se oi tini salo sini borong menang iam saromindro te broma sini te kok borok roman script no te nai tamani sini te taw te box no kok kesar kaya babo bai ke khok kenka abno tunje singkisa kam ki bojo inalana jeng chino sarni kong bising te ba mampli bising dei ingite taw te box no kisa kam ke nai tongdi tini no mampli no Wilau no sini media rono hambai maru belai keno wana masingsa chini lai pumano truk sokomona ni bagai fatar sarok belai sai to lai toka abon bagai na belai kena seleng mani mas janogo
जों आगिबो अमा हाइके नुखा त्रिपुराव जोंनि गोबां मालायखौ मानो अमा हाइके सकमर खाबर गावनि बागै जों जोंनि खरां थानसांनानै बेलायखौनो नांगै दंखा कारण ताबुक राज जोंनि ताम माने राजभवन राजधानी बा राजधानी राजभवन अब तो शुद्ध चीनी त्रिपुराव सिमिया ऑल ओवर इंडिया वो राजभवन नो हिंजागै दं अब श्री सिटी से आओ कतार को याद ने सिंस निनी इंडिपेंडेंट सिमिनो सामजग फेमिली गा अमा है कि हठात क्लाये लोक भवन ने जे सामानी गाव ओ तो बेला खना हामिया तामने बागाबो लोक भवन मारखा तामनि सुबिदानि बागै राज आमर करिखा हाइजेबले ना हेगा ताबु इंडिया वो कमांगवा जे दङ आरो राजा बागि बुकुरै ताबु कुरै हायपान तांग बंनो का राजभवन माहि इनका तक आरो तो जतन फिलि खिमना नागो अरो बर मुखा त्रिपुरा सारजन तरक थानसाङै फाइरे रोखा आबुनि तो थानसाना नुगुइ बरकतैबो दाक्ति खायै चीनी लाइबुमानो होई खिमनानि बागैसे अमो आइकेयै आस्तो बोलनो बांला फांथुं किन्तु कसामले बिन बुमु सामे बिबेकानन्द मैदान रखनै जेरै मारो ताबुक राजभवन लोकभवन है जेरै मारो आउकुन डिफरेंस करी अर्थात सीपीएम नि नीति बाय सीपीएम सरकार बामफ्रनो जे मानिक सरकार जे चालुमा बाय ताउके मानिक साहा चालुक मानि कुनु डिफरेंस करी सिते तैन तिनि बर अमाय खाइ दङ अरो 90 साइथांगाय त्रिपुराव रोमान स्क्रिप्ट मोटामोटी साइथांगाय 90% बरक सापुट रोमान स्क्रिप्ट नि निनि सापुदा तंगेरा तब ननो जुर खायै सापुगुरि न रिमानि हाय ताबुक राजभवनबो लोकभवन खायै सापुगना बागै तिनि बिराट षड़यंत्र पनि बागै जोंहासो तंगलाक जों थानसाखाय खरांमाति सानाय सिनि जारा यट तंगाय रक सिखला तंगाय रक नारक जतन थानसा खायै जतन याक्सी याग्रा होता दिगी अन्त जों स्लोगान नि बिसिंतै पुस्तार नि बिसिंतै हिमबत हिमानि बिसिंतै जों आन्दोलन खायनानै चबा खायनानै नांगै दंखा खानातुं तिनि बर काहिकेरिखा जों चुपचाप दंखा माने बरना बरगो मानिनो हारका आबनि बागै तिनि बो सिनि कासे मिटिं दङ आङो मिटिं गबो आं तिसानाय एबं बुसखांनि सालाबो जों चबा खायनाय अब हाइके जों वासुलाय दं ताबु आनी जे एज ए एजुकेशन डिपार्टमेंट जेहेतु आनी यागो रोंबेलागानि यागो तिनि जुदि साइथां आंखाय आं 2023 नि मे मासो लास्ट आं EM हिसाबै आं समायतांखा आबुनि याक परेनां वानसुगै ताबुक पर्यन्त 4 बছর आङो 3 बছर का याखवानी 23 24 25 23 बो एकदम गोमासो से मेवसे आं ताबुक पर्यन्त 60टा क्लास KG1 KG2 क्लास 1 क्लास 2 नि आं चिनी कक बरक रोमान स्क्रिप्ट बिजाबकारी हुई ताबु 1633 ता स्कुल ताबु फोरोंजागै दं जों खरमाखा गुन जागा फोरोंजाया हाय तागलाय हायना हाय ताइसो जों बुसखांनि एकाडेमिक सेशनाव क्लास 3 रोमान स्क्रिप्ट बाय जों हाय ताइसा जों चालुखाय बनाय जोंरो खलाय दङ किन्तु यां स्टेट गभर्नमेन्ट खाय आबनि बिरोधी खलाय दङ हायबो बिनि बिरोधी तातनि बरेफन चिनि बुबाग्रा खाक्रा खलायै जोंनो साका आनो साका चालुखै थां खलाय थांदि गोबां मा बय जों ताव रोमान स्क्रिप्ट बाय जों सापंनानि बागै जों पूरा नर्थ ईस्ट नि किसा फान मानमानि जों टेन्डार रिखा ताव बयबो सापक जागनाय एबं बयबो पाइजांनाय रोमान स्क्रिप्ट बाय अमा हायकै जों टेन्डार तुंदुर जों रिपाइखा
हेगाताव स्टेट गवर्नमेंट जे खाइ दंमोन अबनो बसुं बुसखांगो बाहायके जों चबा खालायमान आबो जों आबोनि बागै तिनि मिटिं दङ आं आसा खालायो जत लुकरनो आं सानाय सुदु मारिनाया जों मा सैनाय जों जारा राइटार ना अनुरोध खायनाय कयनाय सिमानि ता थाकदि नाखाय बेंगली टू इंग्लिश टू कबरक कन्वर्ट खायनो नरकमो खालायमान ट्रांसलेट खालायमान सापुदि जों ता मा यांनायबा सैमा बक्रै सालेमा बक्रै मारिनाय सिमि साखाय जांब्ले गताव आनि ताका रेकर्ड गाबले प्रत्येकटी बছর 20,000 बयसुं साबगै दं सालो बखाय दं गोबां मानसिफ्रा दं ताबुक ट्रक कबरनि सानुइ थामब्रै बादक ए बाय तावनाय बि बाय तावनाय आगि एफर एपेल माहाय ताबुक चिनिब एफर बा आमा बि फर बाइलिं रक हा बल जागा बालिं सिनिमुं जों सिनिमान खबले ना चिनलायबो मारक न आबोनि बागैनो जों कयनाय फायदि जतनो थानसा खलायै रोमान स्क्रिप्ट न ताइबो चांगामान ताइबो क्राक खायनो बागै जों थानसाखाय मुभमेन्ट मा खालायनाय बनि बागै बुसखांनि जे मुभमेन्ट ताइबो क्राक खायनो बागै जों जत इंटेलेक्चुअल जारा तंनाय रक जारा चिनि इंटेलेक्चुअल ग्रुप जारा तंनाय रक स्टूडेंट्स पांतुम गवर्नमेंट एम्प्लॉय पांतुम सोशल एक्टिविस्ट पांतुम जों जतनो थानसा खलायै जारा कबि निनि पार्टीनि आनि पार्टीनि हिनि यावै जतनो जों फादार नखलायै चिनि चबा जों सक्सेस जोंनानै जों आसा खालायो जेतु तामने बनो माध्यमिक ताइ सीबीएसई बाय एआईसी नि अगदा आईसीए नि जेंको आबो तंखो सालखो ताबुनो चिनि जरा चबा खायनानि